हामबाय सिनि जतो कक्रमा थुमनाय दं ना जों दिनै 12 जुलाइ 2025 साल मारियाव सिनि मोनाय सनजना जे कैंसर पेशेंट बिनि नगो जों फायै दिनै जे लुकुरगनि हामजाकमा बाय सिनि थानजा राइजिं youth नि ऑनलाइन नि बिसिंति जे चुबाजाक प्राय 40,000 नि स्लाइपानो गोबां फायका अ सुबासुनो जों दिनै मोनाय सनजना न याफारका आबनि परे जों गामि गामि थांगै दङ प्राय 2 दिन ओंखा जों थालायमानि अब्लानियाव जे थुमानि रांरावनो जों नेक्स्ट डेआव फायै फायनाय नाथाय जों टाउन आगलि हाय खुवाय हाय ते गोबां मा जे डिस्ट्रिक्ट गट टाउन आमथि हायराव थुमनाय जदि न जोंनो नरक नुगै दं हांखाय लासिया कारै किरिया कारै जोंनो नुगै दं हांखाय जोंनो सुबा फायदि सिनि मोनाय सनजना न गाहामलां मारि लायनो बिनि सागनो गाहामके हामरितु लायनो सिनि थानसा राइजिं youth नि मेंबार्स अफ बेले बेले खिनो बंनो हामबाय मारिव ते जे सुबाय तंनाय सिनि तिप्रासा बंनो बेले बेले नो हामबाय रिबि मा दङ जों तिनि पहर देबरमा ब्राजिल देबरमा ते सालकामक नि आजगो जे अनलाइन रां हायमानि प्राय 40,000 आमनो जों तिनि सिनि मोनाय सनजनानि बिनि नुखंनि बरकनो याफार फायका ते सिनि कसाम EM 12 आरसिगाट कन्स्टिट्युएन्सि नि बनबो बेले बेले नो हामबाय सिनि सार सुहेल नो सिनि मोनाय सनजना न सुबामा बागै सिनि थानसा राइजिं youth नि फासिंतै ते सिनि MDC बरंनां सार प्रस्मित देबरमानबो बेले बेले हामबाय सिनि थुतै सुबामा बागै ते जे सुबाय तंनाय जतनो न बेले बेले हामबाय जों साइमांका जे सिनि मोनाय सनजनानि बिनि मोनाय खरकसा क्लास 9 परि तंनाय बय रक पाइमि आंनि दङ होननाय बनबो जों कगरि कलांखा जे बसकांनि सालाव जों बन बय पाइरि हायनाय हिनै ते जदिव न नरक जों बाय गोरोंगै सिनि लगिव रांसुबासु खलायथानिव जों बाय फायनानि गांके जों बाय गोरोंदि 9366126547 आरो WhatsApp खलायदि सिनि थारजा राइजिं youth नि Instagram पेज याखे WhatsApp तै जों बाय कांटेक्ट खलायै पालखाय थानसा खलायै सुबालायनो हामबाय आनि सिनि मुंखाय आनि मुं पहर देबरमा आं थानसा राइजिं youth नि फाउंडर ते आनि बदलनि मुंखाय थानसा राइजिं youth ते तिनि अजगा फायजाक सिनि थानसा राइजिं youth नि सेक्रेटारि ब्राजिल देबरमा केशियार बायथां देबरमा खय डिस्ट्रिक्ट नि शिब देबरमा ते सिपाइजला डिस्ट्रिक्ट नि बिबियाना देबरमा ते गोबां मा सिनि मेंबार्स अफ फायजाक